गेजेराव खालि माखासे सम घन्टाल'सै नोंथाङा मोनथारसिगोन पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि धोन नाथाय नोंथाङा दासिम मावाखै नामा बे खामानिखौ जुदि दासिम मावाखै अब्ला नोंथाङा जानगाराव थानांगोन बिथांखिनिफ्राय नंगौ बे समाव पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि सायाव मोनसे गिदिर आपडेट गेजेराव खालि माखासेल' सम घन्टा दंसै नोंथाङा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 23थि किस्तिनि धोन गाबोन एबा 20 जुनावनो लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टाव हाबगोन नोगोद 2000 रां नाथाय नोंथाङा बेनि थाखाय मावना लानांगोन मोनसे गोनांथार खामानि नङाब्ला नोंथाङा जानगाराव थानांगोन बे बिथांखिनिफ्राय मानोना गेजेराव खालि सानसेयानो सम गैलिया नोंथाङा गावनि आधार नम्बरखौ थाबैनो केवाईसी आपडेट होथारनांगोन नङाब्ला नोंथाङा मोननाय नङा पीएम किसान बिथांखिनि धोन आरो बेनि थाखाय नोंथाङा गावनि मबाइल फननि गेजेरजोंनो गोरलै आदबजों बानायना लानो हागोन केवाईसी आपडेट गिबियाव नोंथाङा गावनि एंड्रइड मबाइलनि प्ले स्टोराव थां बेनि उनाव सार्चआव थांनानै पीएम किसान सम्मान निधिनि मोनसे एपखौ डाउनलोड खालाम अब्लानो नोंथाङा बे एपनि जोहै खोन्थालांनाय बायदि खालाम नोंथाङा गावनि मोनजिनै आधार नम्बरखौ होनो थिननाय बायदि हो आरो नोंथाङा गावनि मोखां एबा फेसखौबो दिन्थिनांगोन बेनि उनाव एपनि जोहै माखासे आदबनि गेजेरजों थांबाय थानांगोन अब्लानो नोंथांनि खामानिया आबुं जागोन आरो नोंथाङा बे खामानिखौ दिनैनो एबा दानो मावना लाथारनांगोन नङाब्ला गाबोन जानाय लोगो लोगोनो मोननो हानाय नङा पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि धोन मानोना गाबोन एबा 20 जुन खालाराव हादरनि लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टाव हाबगोन 2000 रां आरो बे मोजां रादाबखौ फोसावबाय मिरु सरकारा नंगौ हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय बे समाव मोनसे मोजां रादाब मानोना गाबोन 20 जुनाव मोननो थांगासिनो दं पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि धोन आरो हादरनि लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टाव हाबगोन नोगोद 2000 रां